वेलकाम टू माय बोडोलैंड टेक चैनल। भिडियोखौ मोजां मोनोबा अन्नानै लाइक खालाम आरो अन्नानै चैनेलखौबो सब्सक्राइब खालाम आरो लोगोसे नैबे बेल आइकनखौबो क्लिक खालामना हो। खुलुमबाय लोगोफोर, जोंनि बोडोलैंड टेक चैनेलाव नोंथांमोननो आं दिनै खोन्थागोन जिअ सेलिब्रेशन पेक अफार। जिअआ 2 बोसोर कमप्लिट जानायनि थाखाय सेलिब्रेशन पेक अफार होदों। बे सेलिब्रेशन अफाराव बयनोबो 16 GB डाटा फ्री होदों। नोंथांमोना बेखौ मोनदोंना मोनाखै माय जिअ एपआव चेक खालामनानै नायनांगौ। बेखौ माबोरै चेक खालामो नोंथांमोननो खोन्थानानै होनोसै आं मबाइल स्क्रिनाव। नोंथांमोना बेनि थाखाय माय जिअ एपखौ अपेन खालामनांगोन। आङो दा अपेन खालामसै। अपेन खालामबाय आङो। बेनि उनाव नोंथांमोना नैबे लेफ्ट साइडआव नुबायना 3 लाइन नैबे गोजौआव नैबेयो क्लिक खालामदो बाव। बेनि उनाव माय प्लेनाव क्लिक खालामदो। क्लिक खालामबाय आं। बेनि उनाव बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन नोंथांमोना। ओमफ्राय एसे स्क्रल डाउन खालामना फैदो। ओमफ्राय नैबे जिअ सेलिब्रेशन पेक नुबायना नोंथांमोना। आंना बे एक्टिभ जाखाबाय। नोंथांना जुदि एक्टिभ जायाखैब्ला कास्टमार केयाराव कल खालामहर, अब्लानो बिसोरो एक्टिभ खालामनानै होगोन। नाथाय लोगोफोर, बेखौ सेप्तेम्बर मासाव 8 GB ल' इउज खालामनो हागोन। सानसेयाव 2 GB खरि सानब्रै इउज खालामनो हागोन। ओमफ्राय नेक्स्ट मन्थआव 8 GB इउज खालामनो हागोन। सानसेयाव 2 GB खरि सानब्रै। भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो अन्नानै आंनि चेनेलखौ सब्सक्राइब खालाम।